Hello guys, welcome to my Broadband Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो आंनि मुङा मैहुर बर'। आं दायो नोंथांमोननो दिन्थिगोन जे मबाइलखौ जुदि नोंथाङा नोंथांनि लोगोआ जुदि बियोब्ला मबाइलखौ अब्ला नोंथाङा बेखौ होआ होननानै बुंनो हागोन नामा? हाया, होआ होननानै बुंनो हाया। ओंखायनो दायो आङो बेनि टेकनिकखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनआव खेबसे क्लिक खालामनानै हो। मानोबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। नोंथांमोना मा जायो मिथिबायना? खायसे नोंथांनि लोगोआ बिना होयोब्ला नोंथाङा मा खालामो? माने होआबो होनना बुंनो हाया, माने होनो गोनां जायो। नाथाय मा दानि दिनाव माने लोगोफोरखौबो फोथायनो गोब्राब जायो नङा होमबा? लोगोफोरानो माने गावनि लोगोखौनो खैफोदाव खोख्लैयो। ओंखायनो जोङो मबाइलफोरखौ सिकिउरिटि लाखिनाया जोबोद गोनांथार आरो। दा नैबे टपिकआनो जाहैबाय दा नोंथांनि सोरबा हब्ला सिनायियानो जा सोरबा लोगोआनो जा मबाइलखौ लाथ'बिबाय अब्लाबा नोंथाङा मा कलखौ ब्लक खालामनानै कड होनानै ब्लक खालामना दोननो हागोन आरो। अब्ला मा बेयो रावखौबो कल खालामनो हानाय नङा बा कलआ जेरावबो थांनाय नङा। दा असिनाखि मानसियाबो नोंथांनि मबाइलखौ कल खालामनोब्ला अब्ला नोंथाङा मा मोनसे टेकनिक खालामनानै ब्लक खालामनानै फन थाङि खालामनानै गाज्रि जाबाय मबाइला होनानै नोंथाङा बेखौ टेकनिक खालामनानै होनो हागोन। ओंखायनो आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिगोन। गिबियावनो *321# बेखौ नोंथाङा मा दायो खालामना होब्लानो जाबाय। जाय माने माबाखौ फन थांनायखौ ब्लक खालामनो गोसो। आउटगोइं कलार आइडि सार्भिस वाज इनेबल खालामना होबाय आङो। आउटगोइंआ माने बियो थांलिया, अन खालामना होबाय आं बेखौ, बेनि स्टार्टिंखौ। दा बिदि कड खालामनानै नोंथाङा फनखौ ब्लक खालामनानै दोननो हागोन। दा बेनिथ' जाहोनखौथ' मिथिखाबाय नङा होमबा? मानो होनबा बेफोरखौ खालामोबा नोंथांनि सिकिउरिटिनि थाखाय मोजां नङाब्ला नोंथाङा मा खैफोदाव गोग्लैनोबो हागौ। बेनिखायनो बेफोरखौ गासैखौबो मिथिना लानाया गोनांथार आरो। सोरनो होनांगौ सोरनो होनाङा मबाइलफोरखौ बिदि आरो। नोंथाङाथ' गावथ' मिथिखागौ नङा होमबा? दा आं बेखौ माबायदि बन्द' खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बन्द' खालामनाया #321# कल खालामना हो, अब्लानो बे बन्द' जागोन। आउटगोइं कलार सार्भिस has been disabled माने अफ जाबाय आरो बेयो इनेबल खालामनाया अफ जाबाय। दा बेखिनियानो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ। जुदि गाज्रि मोनोबा डिसलाइक खालाम आरो मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट बक्सआव माबाफोर सोंनो गोनां दङब्ला सोंनो हागोन नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं, बाय बाय।